सिखिरि सिखाखौ गाहायाव दोन मानो बेफोरखौ लादों नोंलाय प्लिज सिखिरि आंनिफ्राय गोजानाव था नङाबा आं गावखौनो मा खालामफ्लांगोन आं गावनो मिथिया गोजानाव था जागोन दे अब्लाबो नोङो सिखाखौ बेफोरबायदि आखायाव होनानै लानाङा सिखिरि प्लिज अन्नानै गोलाव हांबो खेबसे बेनि उनावहाय शान्ति खालाम मेलेमखौ गोसोखौ अब्लानो गासैबो थिग जागोन बेफोरबायदि हाखु दाखु डिसिसन लायोबा गासैबो उल्टा पुल्टासो जायो प्लिज सिखिरि सिखाखौ गाहायाव दोन नों मा सानो आं जाम्बि आं महर गैया नङा नङा आं नोंखौ मालाबाबो महर गैयै गियान गैयै बेफोरबायदि साना बुंनो थाङोब्ला आं नोंनि खाथियाव एसेबो थानोनो समाया आं नों बायदि मालाबाबो जानो हाया नोंनि जायगाखौ आं मालाबाबो लानो हाखाया नाथाय नोंखौसो मानसिफोरा मोजां मोनो मानो आंहा महर दं आखल दं आंनाव गासैबो नांगौआनो दंजोबो अब्ला आंखौ मानो मोजां मोननो हाया नों गोरोन्थि बुजिदों नोंखौ जों मोजां मोनो जों गासैबो आंबो नोंखौ अराय मोजां मोनो सिखिरि प्लिज सिखाखौ गाहायाव दोन फैनाङा आंनि खाथियाव नङाबा आं आंनि आखाइनि रोदाखौ हास'नानै लागोन नों मानो बेफोरबायदि खालामगासिनो सिखिरि आं बुजिना मोनासै नों मालाबाबो बुजिना मोननाय नङा फारसेल' गोसोनि मोजां मोननायखौ नों बोरै मिथिनो नोंहा मालाय बयजोंबो मोजां मोनजायो आं जायखौ गोसो थोयो बे आंखौ नायफिना आंखौ मोजां मोना सिखिरि नों गावखौनो आन्डार एस्टिमेट खालामनानै लानाङा नोंखौ जाय सुबुङा मोजां मोनाखै बे जाम्बासो जागोन मा होनदों नों मा होनदों नों नोंनि आखाइनिफ्राय थै गबाय आं बुंदों ना आंनि खाथियाव दाफै नङाबा बे थैया गबायानो थागोन गासैबो देहा सोलेर आं माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबायबा आंखौ निमाहा हो सिखिरि आंनि गोसोआ नोंनि गोसोखौ दुखु होनायनि जेबो थांखि गैया प्लिज सिखिरि सिखाखौ बोखार थैया गबाय आंनिफ्राय गोजानाव था अके प्लिज सिखाखौ गाहायाव दोन बे बानलु बेदाखौ आङो मेसेज खालामनानै लिंहरबाबो दाबो मानो फैयाखै बियो सिखिरिया माबा मोनसे खालामनानै लाबा आं मा खालामनांगौ बानलु बेदा नों मा होनखो सिखिरिखौ जायनि थाखाय सिखिरिया एसेबां रागा जोंबाय जियानो जाया मानो आं सिखिरिखौ गारनानै थाङा सिखिरि नोंनि आखाइनिफ्राय बिराद थै गबाय नोंखौ आं गारनानै थांनो हाया प्लिज सिखिरि एसे रागाखौ खम खालाम रागा आं सोरखौ रागा जोंदों आंथ' रावखौबो रागा जोङाखै सिखिरि आंहा नोंखौ बुजायनो हानाय जेबो गोहोआनो गैया नों गासैखौबो गावनो मिथिखागौ प्लिज सिखिरि गावखौनो बेबायदि खहा दा खालाम जोङो जोंनि हादोरनिफ्राय बेसेबांबा गोजानाव दं जों बेफोरबायदि माबा मोनसे गाज्रि थिरांथा लायोब्ला जोंनि न'खरासो खस्थ' मोनो प्लिज सिखिरि सेखाखौ दोन मानि थाखाय जों गासैबो खामानिखौ न'खरनि थाखायसो मावनांगौ जायो जों गावबागाव मानो मावनानै लानो हाया न'खरा मा सानगोन समाजा मा सानगोन बेखौल' मानो सानो जों गावनि गोसो बायदि मानो मावनो हाया जोंनि समाजानो बेबायदिनो आरो उन्दैनिफ्रायनो जोंखौ बेबायदि फोरोंनानै होखायो माबा मोनसे मावोब्ला आमुगा बिदि बुंगोन गामिया बिदि बुंगोन रायजोफोरा बिदि सानगोन बेनिखायनो जेब्लाबो बेबायदिनो गोदोनिफ्राय सोलिदों दाबो सोलिगोन इयुनावबो सोलिबायानो थागोन जोंलारि दाबायदियाव नों जायखौ हास्थायो बेखौ मोनाब्ला नों मा खालामगोन आं मा खालामगोन फिननाय गैयाना नोंनावबो नङा आं गावखौ जेबो खालामा सिखिरि जों गासैबो बेसादखौनो मोनजोबनो हाया थिग बिदिनो जायखौ जों हास्थायो बेखौ मोनाबो जानो हागौ नंगौ आरो जायखौ जों हास्थायो बेनि अनगा थांनानै थानोबो बिराद गोब्राब जागोन नाथाय समा गासैखौबो फोरोंलांगोन आरो आंनि आखायाव न'खरनि बिबान दं दाबायदियाव जुदि आङो आंनि मोजां मोननायखौ मोनाब्लाबो हयथ' आंबो जानो हागौ आं थैनानै थांनो लुबैगोन नाथाय आंहा मोनसे बिबान दं बे बिबाननि थाखाय नों जेबो मावनो हानाय नङा बेनोथ' नोंखौ जुदा खालामो गुबुननिख्रुइ नोंनि बायदिथ' आं जाद्रायनो हानाय नङा जेसेबां नाजासेयावबो आं बायदि मानो जानांगौ नोंलाय नों गावनो मोजांखा सिखिरि दिनै आं नों बायदि जानो लुबैनानैनो नों बायदि गस्ला गानदों नोंनि बायदि देलायदों नाथाय आं नोंनि बायदि खानाय गुसुं लानो बावबाय नों बेफोरखौ मा बुंदों नों मानो आं बायदि जानो लुबैदों सिखिरि आंनि जिउआ एसेबां नों साननाय बायदि नङा खेबसे जुदि आंनि जायगायाव थानानै नायगोन अब्लासो नों बुजिगोन प्लिज सिखिरि सेखाखौ गाहायाव दोन आं नोंनि दुखुखौ फोजोबनानै होनोथ' हाखाया नाथाय आं नोंखौ हारसिङैबो दोननो हाया नोंहा मा जादों बेखौबो आं मिन्थिया नाथाय सासे लोगो हिसाबै नोंनि दुखुआव आं थाफागोन नोंखौ आं हारसिं गारनानै थाङा नों आंखौ मा साजा होयो होबानो जाबाय थेवबो आं नोंखौ गारनानै थाङा सिखिरि प्लिज बिदि दा खालाम ओंखारलां होनदोंना अके मा खालामबावनो आं सिखिरि मा खालामगोन नों बेफोरखौ सिखिरि एन्टनिय' फनखौ थिखां एन्टनिय' मानो फन थिखाङाखै बेलाय सोरखौ फन खालामनां बानलु बेदांखौनो फन खालामनांसिगोन
सिखिरिनि फारसे एसेबां साननाय दं नोंहा जोंलारि? आंनि फारसेबा जेबो साननाय गैया। मानो थांनो आं? सिखिरिया मा जादों जायाखै? मानो नायहैनो आं? मानि थाखाय फन खालामगासिनो? सोरबा थैखो ना माखो? सिखिरिना थैखो जोबाय। सिखिरिया गावनि आखाइखौनो हानानै लाबाय। प्लिज नों बोलाय आं मा होनखो? प्लिज बाबलु सिखिरिनि रुमाव फैलाय बाबार। आं हारसिं मा खालामनो मा मानसियानो प्लिज ना। अके मा खालामलायखो बेलाय? सिखिरि दसे हमथानो गावखौनो। सिखिरि मा जालायखो बेहालाय? बाबलु मेदाम आं एम्बुलेन्सखौ कल खालामबाय। प्लिज सिखिरिखौ एसे हेफाजाब हो। नों मोजाङैनो दङ ना? सिखिरिया नोंखौथ' जेबो खालामाखैना? जाम्बा जादों नामा? सिखिरि आंखौ मा खालामनांगौ जाखो? जेबो खालामाखै आंखौ। अके आरो मा नायबाय थाखो? एम्बुलेन्सआबो बेसेबां गोबाव जागोन? बेखौ गारिजों लाना थांनोसै। मानसिखौ मानो थिखोआखै नोंलाय? अके बानलु मोजाङै थिखोना मानसिखौ। आरो माबोरै थिखोनांगौ आंलाय? जाबाय थुदो डक्टरनाव लांनोसै। एन्टनिया सेनपाइ मा जादों? आं बेखौनो साननानै मोनाखै। बुंलाय आं खालामगोन। मा जादों? आंनि आइ आंनि थाखाय गासैखौबो मावनानै होदों। आंनि खुसिनि थाखाय आं जेखौ बिदों बेखौनो मोनदों। नाथाय बे बाराव आंनि जोबथा खुसिखौ जाया होनो गोसो जायाखै। जोंलारि साननि खोथा बुंदों नामा? औ आं जोंलारिखौ जोबोद मोजां मोनो। नाथाय आइया बेखौसो फसाया। जोंलारिनि अनगा बे गुबुन सिख्लाखौबो लाजानो लुबैयो। खालि जोंलारिखौल' नाङा बेनो। फारसेथिं आं जोंलारिखौ नागारनो हाया। आं मा खालामनो? हाबा जाबानो जायोना। अब्लानो गनायगोन। आंनि आइखौ मोजाङैनो मिथिगौ। नाथाय दा जोंलारिखौ आं थाबैनो हाबा खालामाबा आइया आरो गुबुन स्टेप लालायबावगोन। एखेबाव आइया जोंलारिखौ बिहामजो महरै गनायनोबो राजि। नाथाय जोंलारिखौ जापानाव थानायखौ लुबैया। आरो फारसेथिं आं जोंलारिखौ गावनि थांखिखौ सेफायहोनो एसेबो गोसो जाया। अब्ला आं मा खालामनो? फारसेथिं गावनि मोजां मोननाय, फारसेथिं गावनि जोनोमगिरि बिमानि अननाय। नांगौ बबे फारसेथिं जानो? गासैबो थिगानो सोलिदोंमोन। नाथाय बे बारावसो इसोराबो जोंखौ आनजाद लायो। आनजाद नायदोंसो। बेनिखायनो नों एसे मोजाङै साननानै नायदो। अके दे होमबालाय सायनारा।